Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरो दिनैसिम बरायफैनाय थाबाय दिनै जाहा बाजैनि माबा जादों आरो बन सावरि बेयावनो आङो नोंथांमोननो लोगोसे आं जाहानाव जि फिसा ओरैनो प्रग्राम माबादों बेखौ आं नोंसोरनो शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आं भिडिअ खालामनाया बिराद गोबाव जाबायमोन नोंथांमोनहा बावगारलायबाय जानो हागौ आंनि भिडिअखौ जाहा बाजै जायो बे बाजैखौ नायफैबाय आरो दाखालि आं भिडिअ खालामनानै खिथिगोन होनना साननायमोन नाथाय हायासै एबारे आं नोंथांमोननो सुंद'यैबाबो खिथिलांनो होननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय नैथिं जोंहा ओंखाम ओंख्रिफोरा सोब मोननानै रेडि दोंजोबखायो आरो दायो बन सिनग्राफोरा सिनखांबाथाय माबाबाय ओंखामखौ खुरना होनोसै बेयो जाहैबाय खुमब्राजों दाउजों आरो जानानै राननो नेग्राया आंखौ बुंनो थिनदों होखागोन आं बेखौ बे लकेल दाउदों फुलकबि आलु बेहा बारा आइटेम गैया आरो दाखालि खैना गोदान नायफैखालि बिराद आइटेम दोङोमोन आंहा बिराद खिथिनो आफसुस थाबाय आरो हायासै आं नोंथांमोननो खिथिनो दिनै जाहानियाव बे प्रग्राम माबानायखौनो आं नोंसोरनो बावगारनायखौ जाहाथे आंखौ गोसोखांफिनथों होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो दा आं नोंथांमोननो जाहानि बन सिननाय हारिनायफोरखौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै बन सिनग्राफोरा जा काजा जि गोदो बनखौनो खनसेयावनो सिनखावनानै देखायखादों नोंथांमोनहा नुखाबाय सिगां भिडिअआवनो दा नायदो बिथांमोनहा फैयामोनबा जोंहानि खामानि मावनाय हारिनाय बेफोरो जेनेबा जाफुंनाय नङामोन आरो बिथांमोनहा गावगायनि खामानिफोरखौनो गारनानै जोंहानियाव बे हाबाफारि लानायाव हायनायनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंहानिहै थेंक्स होननानै जासिहरनाय थाबाय आरो दा नै ओइथिं मोनसेथिं सिननोथिंबो लिंहरदों आं देखायगासिनो नायलांबाय था आं बारनो Cái mày xây thế này này. Đây, năm mình. Xong cái lục chứ có mà rất là tức à? Gwtar 이렇게 가보면 야, 비비가 와 비가 와 비비. 안도 이런데 분에 나오 친구. 자, 비가 올라래. 라슬레 많이 개비요. 가세. 능 ning là được. Ra với lô ta đã. Ăn khẩn miên. Ăn khẩn. Đi đâu? Mình 개비. बिराद गोसो होनानै सिनदोंमोन नाथाय हायासै मानो होनबाला दंफाङा एसे गोथां बेजे माबेबा बुब्रानो बेनि थाखायनो हायासै दा आङो नोंसोरनो देखायनोसै जाहा बनखौ इथिं दोनदों आरो बेसां गैजो सिननानै दोनबाय दायो बिसोरो जाहैबाय ओंखाम संग्राफोरमोन आरो ओंखाम संखांनानै मोननानै मालाय ओरैनो जिरायबाय थानो मोनबाय बे सासे ओंखाम संग्राया आरो माखासे दंखौमोन बिसोर थांबाय
Tasha. Kita đã để price cái này gần được. Mà em thấy cái con hột rồi. À phải chịu với. नै एसे खैना गोदान जागोनदो रायलायहरगासिनो नै खारो दानिया बायदि बेफोरबायदि खामानिफोरखौ मावलांगोन जायगाफोरा दोननांगोन दिन नायदों फिसाजोबनाय नुबा बिराद दोहलिसो जायो नायनानै आसो दोहलिसो इयो Tasha din. Dia kurang sini. Nun. Dia fitus lah betul. लाला Nih kurang di sini. Nih. Bet. Tasha. दा जोंनिया खृष्टान धोरोम नालाय जोंनि धोरोम बायदियै जोङो ओंखाम जानायनि सिगांनो आर'ज खालामनाय जायो बेबायदि आर'ज खालामखांनायनि उनावहा जोङो ओंखामखौ जासिगोन आरो दा ओंखाम जानायफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायगासिनो मामाया नै इथिं जाहा गय खावगासिनो मा प्रग्राम जादों दे माबायानो खिथादों मामायानो हाबा गोदान जागोननि दिनै बन सावरि जोंहा दिनै जाहोनायाव गय खावदोंलै आङो जाहोनो थाखाय गय खावनि बिया जालाना बियो दायो बैराथि होना ओंखाम जानायाबो नै हायावसो जाबाय न'तायसा तायसाला ओंखामखौ हायावसो जाहोदों हाया बे जाहाथा आसलसो तायसाला हायावसो जाहोदों ओंखामखौ न' तायसा Kalau di sini kan बाय दे Abo. नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय थेंक्स आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफाफिनगोन आरो जायफ्रा आंनि भिडिअआव चेनेलाव गोदानै आंखौ नायदों अन्नानै साबस्क्राइब खालामनानै सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आं माथो होनबावनो आंनि भिडिअआ एसेनोसै।